खुलुमबाय स्टुडियो दं आं किरिकां ब्रह्म दिनै जिसिटि बावखुंग्रि फोरबोनि गिबि एबा सेथि सान गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लाय बोसोरावबो बिटिआर टुरिज्म बिफान आरो बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादनि बानजायनायाव 12 आरो 13 एप्रिल साननैनि हाबाफारिजों बावखुंग्रि फोरबोआ खुंफुंजागोन। बे जिसिटि बावखुंग्रि फोरबोजों लोब्बा लाखिनानैनो दिनै सेथि सानाव 7.3 किल'मिटारनि हाजो गाखोनाय बादायलायनाय साइकेल सालायनाय बादायलायनाय आरो बावखुंग्रि फोरबोनि गाहाय हाबग्रा लांगोनाखौ बेखेवना होयो आरो बे हाबाफारियाव डिमासा दैब्रां मोसाहारि आरो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो आरो डिमासा दैब्रां मोसाहारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि बावखुंग्रि फोरबोआ जोंनि बर'फोरनि मोनसे धोरोमारि फोथायनाय आरो गोदो गोदायनिफ्रायनो फोथायनाय बादिब्ला बावखुंग्रि हाजोनि थिखिनियाव थांनानै गावनि गोसोनि लुबैनाय आरो हास्थायनायफोरखौ अबंलावरिनाव आरज गाबोब्ला जाफुङो होनना जों बर'फ्रा फोथायो। बेनि अनगायैबो जोंनि बर'फोरनि फोथायनायखौ आजावना लानानै बावखुंग्रि फोरबोआव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोनदों होनना बिथाङा फोरमायो आरो बेजों लोगोसेनो डक्टर सांग्रां ब्रह्मआबो फैबाय थानाय समाव बे बावखुंग्रि फोरबोआ मोनसे इन्टारनेशनेल लेभेलनि फोरबो जागोन होनना मिजिंथियो होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। जोबोद गोजोननाय मोनदों जिसेथि बावखुंग्रि फेस्टिभेल बियो दिनै जागायजेनबाय आरो हिल्स ट्रेकिं बा हाजो गाखोनायजों गाखोनायनि जिनाखि प्रग्राम बेजों जागायजेननाय जाबाय। जोङो नुनो मोनदों 184 जन सेंग्राफोर बा बैसो जानाय हौवाफ्रा बे हिल्स ट्रेकिंआव पार्टिसिपेट खालामदों आरो गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय फैदों। गुबुन गुबुन महाराष्ट्रनिफ्राय दं, इउपिनिफ्राय दं, सिक्किमनिफ्राय दं, दिल्लीनिफ्राय दं। बेखौ जोङो जुदि नायनो थाङोबा मोनसे बे हादोरारि बा नेशनेल फेस्टिभेल हिसाबै जोङो सिनायथि जाबाय बा गनायथि मोनबाय होननानै जोङो बुंनो हायो आरो फैबाय थानाय समाव जोङो बे फेस्टिभेला जाहाथे इन्टारनेशनेल लेभेलनि मोनसे फेस्टिभेल जायो जों बेखौनो मिजिंथिनो हायो। बेबायदि बावखुंग्रि हाजो गाखोनाय बेयो जोंनि थाखाय माबायदि मुलाम्फा गोनां जानांगौ फैबाय थानाय समाव? बावखुंग्रि हाजो गाखोनाया दिनै फार्स्ट नङा, सिगाङावबो जाखांबाय। बियो जोंनि ट्रेडिसनजों मोनसे लोब्बा लाखिनानै गाखोनाय। दिनैना कम्पिटिसन हिसाबै जागोन बा गाबोनथ' जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोनानो फैनानै हाजोखौ गाखोफैगोन नङा होमबा ट्रेडिसनेलि। दा बियो जाहैबाय जोंनि कालसारजोंबो लोब्बा दङ आरो जोंनि जिनाखि हाजो गाखोनायनि मोनसे स्पिरिट बा स्पर्ट्समेननि स्पिरिट जोङो बेखौबो मोनसे लोब्बा लाखिनानै दिनै कम्पिटिसन हिसाबै बेखौबो जागायनाय जादों। आरो बेनि अनगायै दिनै मा मा आयदाखौ लानानै दिनैनि सानसे हाबाफारिया जोबनानै थांदों? दिनै सानसेनि हाबाफारिया जोंहा कालसारनिबो प्रग्राम दं आरो दा जोंना दसे उनावनो जेनाखि साइक्लिंनि प्रग्रामा जागोन, इन'ग्रेसन जागोन, साइक्लिं कम्पिटिसन। दा बेफोर गासैबो हाबाफारिजों लोब्बा लाखिनाय इन्डिजिनियास गेम्सफोर जागोन। बेफोर गासैबो प्रग्रामा दिनै जागायजेनदों। बयनिसिमबो बैसागुनि आरो जोंनि नैबे बावखुंग्रि फोरबोनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाग्रोबाय जासिग्रोबाय आंनि फारसेनिफ्राय। दिनै जोङो जिसेथि बावखुंग्रि जायनाखि फोरबो, बे फोरबोनि गिबि आयदा हाजो गाखोनाय बादायलायनाय बेखौ जों दान्दिसे सिगाङाव बेखेवखांबाय। जों मिथिगौ जे बावखुंग्रि फोरबोआ जोंनि बर'फोरनि जायनाखि धोरोमारि फोथायनाय आरो बिनि दोरों आरो हारिमुवारि बिथिं बेफोरजों नांजाबफानानै दङ। गोदोनिफ्रायनो जों फोथायनाय बायदियै बैसागुनि समाव जोङो जेला बावखुंग्रि हाजोनि थिखिनियाव थांनानै गावनि गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ फोरमायनानै अबंलावरिनाव आरज गाबो। बे आरज गाबनाय बादियैनो बिनि लुबैनाय हास्थायनायफ्रा जाफुङो होननानै जों बर'फोरा फोथायबोदों गोदो गोदायनिफ्रायनो। दिनै जोंहा मोनसे खोब गोजोननांगौ बाथ्राया जाहैबाय, गोदो गोदायनि समाव बावखुंग्रि फोरबोआ जाबोबाय थाखादों। बेफोरखौ गुवार महर नङामोन, नाथायब्ला फिसायैनोब्लाबो जों हाजो गाखोनाय बेवहाय जोंनि हारिमुखौ दिन्थिफुंनाय बे जाबोबाय थाखादों। दिनै गोजोनथाव बाथ्राया बेनो जाहैबाय जे जोंनि जायनोखि धोरोमारि फोथायनाय, जोंनि जायनोखि हारिमुवारि दिन्थिफुंनाय, हारिमुवारि आयदाफोर बेफोरखौ दिनै जोंनि क'क्राझारनिल' नङाबालानो, जोंनि बर'फोरल' नङाबालानो बेवहाय गुबुन गुबुन हारिफोर, गुबुन दाब दाब जायगानिफ्राय जायनोखि जोंनि माहारि मानसिफोर, बिसोरबो जोंनि फोथायनायखौनो आजावना लानानै दिनै बिथांमोनहा जोंनि बावखुंग्रि फोरबोसिम
लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो। दिनै जों बेयाव नुनो मोन्दों जेनाखि हाजो गाखोनाय बादायलायनाय बेयावबो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। आंहा गोसोआव गोजोननाय फैदों जे जोंनि जेनाखि हारिमु जोंनि धोरोमारि फोथायनाय बेखौ सुबुं माहारियानो क'क्राझारनिल' नङालाबानो आसामनिल' नङालाबानो गासै सुबुं माहारियानो जे गनायनानै लाबाय बेनो मोनसे गनायथि होबाय। बेवहाय आंहा खोब गोसोआव गोजोननाय फैदों आरो आं मिजिंथियो जे जोंनि बे बावखुंग्रि फोरबो 11थि बावखुंग्रि फोरबो जायखौ जों साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लाबाय बे बावखुंग्रि फोरबोआ मोजाङैनो गाजा गोमजायै जाफुंलांथों आरो जोंनि धोरोमारि फोथायनाय जोंनि हारिमुवारि फोथायनाय बेफोरो जेन इयुननि समाव आगानफायैनो मुलुगनि दरबाराव अरलांबाय थाथों बेखौनो आं हामलायो। फेस्टिभेल जागोन दिनैनिफ्राय स्टार्ट जादों। दिनै 12 थारिख गाबोन 13 थारिख बे साननैनि मायदायाव बिटिआर गभर्नमेन्टआ जा प्रग्राम लादों बे प्रग्रामाव एन्टायार बिटिआर माने जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा फैनानै बाहाय नुजाफैदों आरो बे फेस्टिभेला दा अनलि माने जों बिटिआरावल' मिथिया बेखौ एन्टायार भारतबर्षआवनो दा मिथिजोब्बाय बेखौ आरो बाहाय आं खोनानाय मथे दिनै फुङाव जे खारनाय आरो थाबायनाय जे 7.5 किल'मिटार बेहाय बायदे लानो थाखाय दस्रा भारतबर्षनि दस्रा प्रदेशनिबो फैदों बाहाय। बे मोनसे मोजां खबर जे जोंनि बावखुंग्रिनि बे फेस्टिभेलखौ एन्टायार भारतबासियानो मिथिजोब्बाय दा। बाहाय आं मिथिनाय मथे दिनै फ्राय कয়েक हाजार मानसि फैदों खिन्थु गाबोननि जे क्लजिं सेरेमनि जागोन गाबोन सेकेन्ड डे आरो फाइनाल डे बे समाव आरो लाख लाख मानसि फैनाय होननानै आं खोनादों आरो जवा बोसोरबो बिदिनो फैदों आरो देग्लायबो बेबादिनो फैगोन बादि आंनि आसा। आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जा माने बे मोनसे टुरिजिमनि बे मोनसे स्पट जाबाय बाहाय मानसिफ्रा खालि बे फेस्टिभेलाव नङा ओरैनोबाबो फैनानै बिनि बिउटिखौ एन्जय खालामनो हायो खारन बाहाय जे 7.5 किल'मिटार जे ट्रेकिं दं बे हाजो सिं सिं माने हाग्रा सिं सिं बे मोनसे बिउटि नेचारेल बिउटि जाय मानसिया मोजां मोनो बेहाय हयथ' फैनानै बाहाय बाहागो लानो हायो आरो बाहाय बिनि लोगो लोगो बाहाय इन्डिजिनियासनि जोंनि जानाय लोंनाय बेफोरबो बाहाय बिभिन्न धरननि स्टल आं नुबाय बाहाय मानसिफ्रा बाहाय एन्जय खालामनो फैनो हायो आरो बाहाय जा बे खमलायनाय बादायलायनाया बाहाय जोंना बर'फोरनि बे मोनसे इन्डिजिनियास स्पर्ट्स आरो बे स्पर्ट्सखौ दा एन्टायार बिटिआरनि गथ'फ्रा बाहाय बाहागो लानो फैदों आरो बेबो मोनसे पाब्लिसिटि जादों आरो बे खेलाया दा नेसनेल माने फेडारेसनबो जाबाय बाहाय नेसनेल कम्पिटिसनबो जायो जोंनि बिटिआरावथ' जाखायो बे इन्टार बिटिआर आरो नर्थ इस्टनि मोनसे जाखायो अपेनबो जायो गतिके बाहाय मानसिफ्रा बाहागो लानो फैदों बेबो मोनसे जोबोदनो मोजां खबर आरो आं मिथिनाय मथे बाहाय दा मानसिफ्रा कनसियास जाबाय जोंनि गोदान हारि गोदान माने जे माने माबा दं अनजालिफोर बिसोरो फैनानै बाहाय बेखौ माने एन्जय खालामनो हायो आरो बाहाय जों जुदि बेखौ जुदि टुरिजिम स्पट हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टआ इतिमध्य माने कয়েকটা प्रग्राम हयथ' लादों आरो भबिष्यते बे मोनसे देरबावगोन आरो बे मोनसे पाब्लिसिटिबो जागोन आरो एन्टायारनि भारतबर्षनि मानसिफ्रा बाहाय फैनो नाजागोन आरो आं खावलायनाय जायो बिटिआरनि जेसेबां खाथि खालानि आरो बिटिआरनि आरो आसामनि मानसिफोरखौ जाहाथे बाहाय बे साननैनि प्रग्रामाव फैनानै बिसोर जगदान जानानै बिनि बिउटिखौ लानो हायो। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन।
क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबिलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।